जोङो जुन दाननि 2 जुननिफ्राय दाखालि जोङो 14 जुनहालागै जोंनि 40टा बियाब दोङो गासै बिटिआरआव 40टा बियाब दोङो। बे 40टा बियाबाव माने पर्बतजरानिफ्राय लानानै माने रौतासिम माने मा होननानै बुंदों बेवहाय जोंनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार जोंनि जिखिनि माने दोलोनि जिखिनि माने दाथाय बे दोलोनि दाथाय बयनिख्रुइ गाहायसिन दाथायानो जादों इनफ्रास्ट्राक्चार बयनिख्रुइ गाहायसिनानो जादों बुथ कमिटि। बे बुथ कमिटिफोरखौ लानानै मिटिं खालामदों। जोंहा बेवहाय मोनसे टारगेट दोङो आरो बे टारगेटआव जिखिनि नुजाथिनाय बेयाव जिखिनि बाहागो लानाय बेयो 100 आव 100 माने जोंनि मावथिफ्रा बाहागो लादों आरो बेयाव जोङो नुनो मोनदों दे बेयाव गोबांथार जोंनि समस्तिफोराव जोंहा गोबांथार समस्तियाव जोंहा माने 3500 3200 3000 माने 700 बेबायदि जोंहा मा दोङो कर्मिफोर दोङो आरो बे कर्मिफोरनि जि मोनसे नुजाथिनाय बे नुजाथिनाया माने माबेबा समस्तियाव जोंहा माने 99% थांदों आरो बियो 80% सिङाव बियो फैयाखै। दा होमबा बेनो मोनसे फोरमान आरो नैबे 2 खालारनिफ्राय दल हिसाबै जिखिनि खामानि मावबाय थादों बे मोनसे सांग्रांथि लाबोदों आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे मानि थांनाय 4 बोसोर 6 दानाव गोबांथार सुबुंफोरनो बेवहाय माने मा होननानै बुंदों माखासे मानि आसनिफोर होनाय जादों आरो बे आसनि मोनग्रा सुबुंफोरखौबो लानानै इतिमध्य समस्ति बे मिटिंफोरखौ खालामबाय थादों सरकारि भाबै। दा जोङो अलरेडि 25 नं बागानपारा समस्तियाव जोङो माने मा खालामबाय दे जोङो सार्भे खालामनानै मोनबाय बेवहाय टटेल जिखिनि जोंनि सुबुं दङ टटेल सुबुंनि 75 माने सुबुङा नैबे बागानपारा समस्तियाव बेनिफिटेड जादों। दा बे हिसाबै जिखिनि आथिखालाव जिखिनि खामानि मावबाय थादों माबाया दोलोआ इउपिपिएल दोलोआ बे हिसाबै फैबाय थानाय जि सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थिनि जिखिनि माने साखाफारा बे साखाफाराया जाबाय थादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआनो माने बयनिख्रुइ माने देरसिन गोहोगोरा दोलो जागोन आरो इउपिपिएल दोलोआनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो आरोबाव बे बिटिआरआव जि बिटिसि सरकार दागोन बेयो रोखा जानानै दंखायो।